ये सेकंड क्वार्टर तक रहने वाली है। नंबर 4 पे है टोयोटा का रैप4 को भी इंडिया के अंदर कई बार देखा गया है टेस्टिंग करते हुए। हालांकि ये गाड़ी में एक सीपीयू यानी कि कंप्लीटली बिल्ट यूनिट के तौर पे देखने को मिलेगी। रैप4 25 लाख से लेकर 28 लाख के आसपास का रहने वाला है। गाड़ी के अंदर हमें एक 2.5 लीटर 4 सिलेंडर हाइब्रिड पेट्रोल इंजन प्रोवाइड करवाया जाएगा। आं माने डाइटिंआव दंमोन थेवबाबो गोबावजों जाहैनोसै होननानै जाहैदों आरोना आं मानो होनोबा माने एसे बाहेरानि बुस्थु माने अइलि जाबानो एसेयावनो माने फेट्स बारायनाय मोनो आरोना आङो चर्बि बारायनाय मोनो बेनिखायनो आङो बाहेरानि जानायखौहाय एसे गारबायमोन आरो सिगांसो माने बिराद जायोमोन बेखायनो आं बिराद फुंदों गेजेर खन्द'आवहाय दा आङो माने जानोनो गिबाय आरो अमा मेजेमबाबो माने जिखुनु थावनि बुस्थु एवनाय बिदि जानो हाला आं गिनानैनो गोबावजों खेबसे जायो आरो आं सिगां जिम लायैयावहाय जानाय सिस्टेमफोरखौ मिन्थियामोन दा मिन्थिजोब्बाय आरोना माब्रै जानांगौ मारै मानांगौ बिदि सिगां माने मिन्थियैयाव जासोलाबायनायखौनो फुंख्रुबलाबायदोंमोन खावलायानो जि गिदिर गिदिर जादोंमोन आंना ओमफ्राय दा आङो जिम खालाम हामहोफिनबाय आरोना लोगोफोर मानो होनोबा माने खावलायाव गिदिर गिदिर चर्बि थाबा माने बिराद बोरैबा नुथारोना फट'फ्रावबो दासो माने बिराद सेबाव फैबाय आरो बिराद मोजां फैयो आरो दा फट'फ्रा बेनोसै आरो दा आङो जिम लानानैहाय बिराद मोजां मोनबाय सिगांहाय माने फरायनाय मानाय बिदि टाइम होनो हायामोन जिम बिदि लायामोन आरोना बेनिखायनो बुंसोलाबायदोंमोन बेनिफ्राय दा आरो माखासे जिम लाबाबो माने बेमार आजारफोरनिफ्राय बारग'नो हायो आरो मानो होनोबा उदैफोरनि माबा माबि जानाय मानाय जों जासोनानै दलर थानाय जायो नालाय माने बे जासोनानै थानाय बुस्थुफोरा माने बेमार जायो आरोना उदैनि बेमार जायो ओंखायनो दा वार्कआउटखौ आं गारनो बाबाय आरो जेसेनो वार्कआउट खालामो नों एसेनो बिराद फ्रि मोनो आरोना हाल्का माने गावखौनो अजन गैयै बेबायदि मोनो आरो बेनिफ्राय आङो दा जिमाव थाङाबानो थानो सुखुला आरोना लोगोफोर दा आं मोजां मोनो बेनिखायनो आं दा बिराद मेनटेन खालामो आरोना ओमफ्राय बेनोसै लोगोफोर उदै सासे दंबावोना बिदि रायलायदोंमोन आं सिगां जिम लायैयाव नै बिदिया गालु लाग्रामोन दा गैलानो udah deh boleh coba lain dulu ya ya juga bisa coba kali ya ya saya sampai udah kayak gitu jadi yang dia lebih suka punya kamu baik bisa bisa dulu sekali ya tinggal lain atau aku punya lagi di bawah ambil enam sekian kok ibu sendiri udah tambah sini Saling istana था इसलिए इसकी पूरी पिक्चर देखिए इस खास रिपोर्ट में कि आखिर कैसे भारत बन रहा है भारत विश्व विधाता Tapi saya mau apa deh? Ice cream gulab jamun. Jangan main jangan ya Bina.
Tapos yung nabuli mo na. जाखांबाय जों ओंखारलांनोसै